खुलुमबाय गिबियावनो जोङो मोनसे खावलायहरनो सानदों माने दाख्लैबावैसो जोङो चेनेल गोदान खुलिदोंमोन बे चेनेला माबोरै डिलीट जाखो जोङो जेबो गम मोनासै जेबो स्ट्राइकबो गोग्लैयाखैमोन स्ट्राइक गोग्लैबा मेलाव SMS फैगौमोन मेसेजबो फैयाखै डाइरेक्ट डिलीट जादों माने बोरै जाखो जों हमना मोनाखै इउटुबाबो डिलीट खालामनायबा जोङो मेल खालामगौमोन मा जाखो जों माने हमनानै मोनदिया बेनिखायनो दिनै जोङो माने गोदान चेनेल खुलिनानै बेखौ इन्ट्रडक्शन होनानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरबाय जोङो बे चेनेलनि गेजेरजों ओरैनो शर्ट मुभि लाबोनो सानदों माने बेवहाय कमेडि शर्ट भिडिअ आरो मोनसे समाजारि ससियेलारिबो लाबोगोन आरो रमान्टिक टाइपनिबो लाबोगोन बेखायनो जोङो बे चेनेलखौ खुलिनाय जादों बे चेनेलनि नामखौ जोङो सिगांनिखौनो दोनफिननाय जादों रानि गाथोन प्रडाक्शन नोंथांमोना सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो आरो लोगोसे जों बेखौनो दुखु मोननाय फोरमायदोंदि जों दाख्लैबावैसो इमान खस्थ' बिराद सान्दुं गोसा बिराद अखा बांखा शुटिं खालामबाय बिराद खस्थ' भइस डाबिं होबाय बिदिनो बिराद खस्थ' जादोंमोन आरो बे खस्थ'नि फिथाइया ओरैनो दैयाव थांजोब्बाय माने जेबो फिथाइखौनो मोनासै साननैल' थादों आपल'ड होनानै बेवहायनो चेनेलानो डिलीट जाखादों दा माथो खालामबावनो नाजादोंमोन रिकभार खालामनो बाट जायासै बेखिनिखौनो बुंनानै आं बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों